दथि आयदा इयुन नोजोर आरो सानस्रिफोर। सिमां नुग्राफ्रा मुलुगनि रैखागिरिफोर। नुनो मोननाय मुलुगा नुनो मोनै मुलुगजों थांनानै थानाय बादिनो जोंनि समायना सिमां नुग्राफोरनि इयुन नोजोरजों जों खांजायो बाजायो। नोंथांनि सिमां नुग्राफोरखौ बावगारनो नाङा। बिथांमोननि सानस्रिफोरखौ रोमोलांहोनो आरो फोथैनो नाङा। नोंथांनि सिमांफोरखौ खायसे मोगथां महरफोराव नुनो मोननाय आरो मोनथिनायनि थाखाय रैखाथि हो। देंखो सुजुगिरि, महर दानख'गिरि, महरगिरि, खन्थाइगिरि, इयुननि बाथ्रा खोन्थाग्रा, इसोरनि थान्दै, साधु एबा ऋषिमुनि बिथांमोना गासैबो मुलुगनि इयुन दाग्रा आरो बानायग्राफोर। बिसोरनो सोरगोनि महर दागिरिफोर। बिथांमोना थांनानै दङमोनखायनो मुलुगा दिनैबो समायना। बिथांमोननि अनगायै जों गासैबो गोब्राब खामानि मावग्रा सुबुं माहारिया जोबस्रांगोन। नोंथांनि गोरबोआव समायना इयुन नोजोर आरो गोजौ थाखोनि आदर्शखौ जोथोन लानानै फिनानै दोन। अब्लानो सानसे समाव नोंथाङा बेखौ मोनदांगोन। कलम्बासआ गुबुन मोनसे मुलुग संनानै दिहुननो थाखाय मोनसे इयुन नोजोर फिनानै लादोंमोन आरो बिथाङा बेखौ संनानै दिहुनदोंमोन। कपारनिकासआ मुलुगजों बुंफबनाय अख्रां आरो गुवारसिन मुलुगमानि इयुन नोजोरखौ फिदोंमोन आरो बिथाङा बेखौ दिन्थिदोंमोन। बुद्धदेबआ मोनसे समायना जिउमायारि मुलुगनि इयुन नोजोर आरो आबुं गोजोनखौ नुहरदोंमोन आरो बिथाङा बेवहाय हाबफैनो हादोंमोन। नोंथांनि इयुन नोजोरखौ बुथुमना दोन। नोंथांनि आदर्शफोरखौ गोबाथुमनानै ला। नोंथांनि गोरबोखौ आवलि होनाय मेथाइनि देंखो आरो गोसोआव जोनोम मोननाय समायनाखौ फिनानै ला। आंगोथिखौ मोजां मोननायखौ दोनबाय थानाया नोंथांनि गोथारसिन साननायफोरखौ फैसालि खोबथेनानै दोनो। नोंथांनि सिमां आरो आदर्शफोरनि थाखाय मोनसे रंजाथाव आरो सोरगोआरि आबहावाया जौगागोन। जुदि नोंथाङा बेफोरनि फारसे सैथोथि थाबाय थायो अब्ला जोबथायाव नोंथांनि मुलुगा सोरजिजागोन। मोनफुंनायनि थाखाय हास्थायनाय आरो हास्थायनाया मोनफुंनायनि थाखाय। नोंथांनि गाहायसिन हास्थायनायफ्रा आबुं गोजोननाय मोनगोन दा? नोंथांनि गोरिबसिन सिमांफ्रा जोथोनै खांजानायनि आंखालनि थाखाय रसा नांनानै थैगोन ना? थैनाय नङा। नोंथांनि थाखाय बेबायदि जाथाय जाया। नोंथांनि इयुन नोजोरफोरखौ मोजाङै जोथोन लानानै खां। जाहो लोंहो आरो रैखाथि हो। बिखौनो जागाय, अब्लासो मोनगोन। गोजौ गोजौ सिमांफोर नुनो सोलों। अब्लानो नोंथाङा सिमां नुनाय बादिनो मोगथां महराव मोनफुंगोन। नोंथांनि इयुन नोजोरा सानसे समाव जाफुंसारनायनि सत बांसा लानाय जागोन। नोंथांनि आदर्शआनो नोंथांनि नुनाय सिमांखौ जोबथारनायाव दरजा खुलिना होनायनि भबिष्यतबाणी जागोन। गेदेमासिन मोनफुंनाया जागायजेननाय समाव एबा मोनसे समाव मोनसे सिमाङानो जायो। अक दंफाङा फिथाइयाव उन्दुलाङो। दाउआ दाउदैयाव नेबाय थायो। मोनसे जिउमानि गोजौसिन इयुन नोजोरा सासे थाबायथिंबाय थाग्रा मोदायजो बायदि। सिमांफोरा मोगथांफोरनि बेगरनि फुलि जायो। नोंथांनि थासारिफ्रा जोनोमजों फैफानाय नङा। नाथाय जुदि नोंथाङा मोनसे आदर्शखौ बुजि मोनो आरो बेखौ मोननो नाजायोब्लाल' थासारिफोरा नोंथांजों गोबाव सम थानाय नङा। थासारिफोरनि अनगायै नोंथाङा गावनि इसिङाव दावबायनो हाया आरो गसंथानो हाया। सासे लाइमोन सेंग्राया निखावरिजों गोब्राबै नारसिनजानायनि बिदिन्थिनि सायाव बिजिरना नाय। बेयो मोनसे मोजां अबस्था नङै खामानि मावग्रा खुलियाव गोबाव घन्टा जोबजानानै दङमोन। बिहा सोदांनायनि गासैबो आरिमुफोरनि सोलोंथाइनि आंखाल दङमोन। नाथाय बियो साबसिन हालोद मोननो थाखाय सिमांफोर नुदोंमोन। बियो बुद्धि बाहायनानै, सोलोंनानै, देलाय मालायै आरो सामायनायै सानदोंमोन। बे जिउनि मोनसे आदर्शनि हालोदखौ मोनदांदोंमोन आरो मेलेमारियै गावखौ दानानै लादोंमोन। मोनसे गिदिरसिन इयुन नोजोरा बिनियाव जायगा आवग्रिदोंमोन। बियो बै सिमांफोरखौ मोनफुंनायनि थाखाय गावखौनो खामानि मावफुंनो नारसिननानै लादोंमोन। बियो गावनि गासैबो थाबावनाय सम आरो फुंखाफोरखौ जौगाहोनो गावनि गोहो आरो हानाय गुनफोरखौ बारायनानै लादोंमोन। थाबैनो बिनि गोसोआ ओरैबायदि बारायदोंमोन दि खामानि मावथिलिया बिनियाव गोबाव सम थावरिनानै थानो हायाखैमोन। बिनि सहायनानै थानो हायै हालोदफोरा बिनि गोसोजों गोरोबलायनानै खसाबखौ गारहरनाय बादिनो आरो गावनि खाबुफोरखौ जौगाहोनाया गावनि मेलेमफोरखौ बांहोनायाव उदायथाव जानाय बादिनो बायजोआव ओंखारलांनानै बेफोरो बिनि जिउनिफ्राय अराय समनि थाखाय ओंखारलांदोंमोन। माखासे बोसोरनि उनाव जों बै सेंग्राखौ गोजौ थाखोआव जौगानाय नुदोंमोन। जों बिखौ गोसोनि माखासे गोहोनि सासे बिगोमा एबा फोरोंगिरि महरै मोनदोंमोन।
बे गासै मुलुगनाङैनो गोहोम खोख्लैदोंमोन आरो रावजोंबो समान नङैफ्राम गोहोम मोनदोंमोन। बिनि आखायाव गेदेमा बिबानफोरनि दौलेंफोरा दङमोन। बिनि रायलायनाय आरो थांनानै थानाया सोलायबायमोन। हौवा आरो हिनजावफोरा बिनि बाथ्रा आरो बोसोनजों खामानियाव नांथाबदोंमोन आरो गावसोरनि आखल आखुफोरखौ फिन गोदान महर होनानै लाफिनदोंमोन। बियो गावनि लाइमोन जिउनि इयुन नोजोरखौ मोनदांनो हादोंमोन। बियो गावनि आदर्शजों गोरोबनानै मोनसे जानो हादोंमन। नोंथाङाबो सासे लाइमोन फरायगिरि महरै गावनि गोरबोनि इयुन नोजोरखौ मोनदांनानै अलसिया जानो लुबैनाय नङा। नोंथांनि इयुन नोजोरा गाज्रि एबा समायनाबो जानो हागौ एबा मोननैनिबो गलाय मोनदेरबो जानो हागौ। जायखौ नोंथाङा सिरि सिरि जोबोद मोजां मोनो बेनि फारसे गावखौ अरायबो गोसो बोगथाब होनानै ला। नोंथांनिनो साननायनि फिथाइफोरा नोंथांनि आखायावनो फैगोन। जायखौ नोंथाङा आरजिदों बेखौ आजावनो मोनगोन। गायसनफिननाय एबा फाहामफिननायनि नेमखान्थिनि गोनांथि जानायफोरनिख्रुइ नोंथाङा बांसिन मोननाय नङा आरो खमसिनबो मोननाय नङा। आथिखालाव नोंथाङा जाय आबहावायाव थांनानै दङ बे आबहावायाव नोंथांनि साननायफोर, नोंथांनि इयुन नोजोर आरो आदर्शजों नोंथाङा गाहायाव गोग्लैगोन जानो हागौ, एखे अबस्थायावनो थागोन जानो हागौ एबा गोजौआव जौगागोनबो जानो हागौ। नोंथाङा जेसेबांनो फिसा हास्थायनायखौ दबथायगोन एसेबांनो फिसा जिउआव थांनानै थागोन। नोंथाङा जेसेबांनो गेदेर मिजिंखौ गावनि इसेयाव दबथायगोन एसेबांनो गेदेर जागोन। साननाय गैयै, गियान गैयै आरो अलसियाया गोब्राब मेलेमारि फोरोंथायनि फिथाइफोरजोंल' बराद खाफालनि बाथ्रा जायो आरो खाबुनि महर मोनो। सासे मानसिया दोहोनि जानायखौ नुनानै बिसोरो बुङो, बियो मा एसेबां खाफाल गोनां। गुबुनफोरखौ मेलेमारि आदब गोनां जानायखौ नोजोर होनानै बिसोरो बुङो, बियो मा एसेबां अनजासोगारो। जेबो गोथार आखल आखु गैयालासिनो आरो गुबुननि गेदेर गोहोम मोनालासिनो बियो मोनफ्रोमबो समावनो माबोरै मदद मोनो होननानै बिसोरो बिबुंथि होयो। बिसोर बायदि सुबुंफोरा खाफाल गोनां सुबुंफोरनि खामानि मावनो जागायनानै फेलें जानायफोर आरो गोब्राब जुजिनायफोरखौ नुनो मोना। बिसोरो दि गावसोरनि रोंमोन्दांथिखौ मोनफुंनो थाखाय जुजि फैनो गोनां जादों बेखौबो मोनथिया। खाफाल गोनां सुबुंफोरा दि बावसोनो गोनां जादोंमोन बिसोरहा बेनि सायाव जेबो गियान थाया। खाफाल गोनां सुबुंफोरा साहसै गोब्राब नाजानायफोर आरो बिसोरो जाय फोथायनायखौ सरसा खालामदों आरो बाहायदों बेखौ बैसोर बायदि बिबुंथि होग्रा मानसिफोरा गनायनो नागिरा। खाफाल गोनां सुबुंफोरा गावसिनि गोरबोआव जोनोम मोननाय इयुन नोजोरखौ मोगथां महर होनायाव गोबां जेंनाजों जुजिनो गोनां जानायखौबो बिसोर बायदि सुबुङा नुनो मोना। बिसोर बायदि सुबुंफोरा खोमसि आरो गोरबोआव दुखु मोननांनायफोरखौ मोनथिया। बिसोरो सोरां आरो रंजा खुसिखौल' नुयो आरो बिसोरो बेखौ खाफाल होननानै बुङो। बिसोर गोलाव सम आरो गोब्राब दावबायनायखौ नुसननानै मोना, नाथाय दुखु गैयै सुखुनि थांखिखौल' नुहुरो आरो बिसोरो बेखौ मोजां खाफाल होननानै बुङो। गासैबो खामानियानो दि बिखान्थिफोरजों जायो बेखौ बिसोरो मोनथिया, नाथाय फिथाइखौल' बुजि मोनो आरो बिसोरो बेखौ खाबु होननानै बुङो। सुबुंनि गासैबो रोखोमनि खामानिफोराव नाजाथाबनाय थायो आरो बेवहाय फिथाइफोरबो थायो। नाजाथाबनायनि गोख्रोंथिनि सायाव बिथा खालामनानैसो बेनि फिथाइफोरा जखा सुजायो। बान्था आरो गोहोफोरा खामानि मावनायनि फिथाइ। बेसादारि, मेलेमारि आरो जिउमायारि सम्पथिफोरा नाजाथाबनायनि फिथाइफोर। बेफोर साननायफोरखौ आबुङै मावफुङो, थांखिफोरखौ मोनफुङो, इयुन नोजोरफोरखौ मोगथां महर होयो। नोंथांनि गोसोआव फिनानै दोननाय इयुन नोजोरखौ आदर खालामनानै नोंथाङा जिउखौ दानानै लानो हागोन। नोंथांनि गोरबोआव फिनानै दोननाय आदर्शखौ मुकुट गानहोनानै आदर्श गोनां सुबुं जानो हागोन। बेखिनियावनो उननि गुबुन मोनसे आयदायाव फिन लोगो मोनफिननायनि मिजिंजों दिनैनि आयदाखौ फोजोबनाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो।